हेलो लोगोफोर बड' जब इनफ' इउटुब चेनेलाव बरायबाय आसा खालामो बयबो मोजां दङ आसाम पुलिसनि कन्टेन्ट लाना फैदों बेनो जाबाय भेकेन्सिस 15,000 एबा 6,000 नि सायाव सावरायगोन डकुमेन्ट्स मा नांगौ एक्सट्रा मार्क बेसेबां मोननाय जायो आरो सिलेक्शन प्रसेसखौ बोरै खालामो दा बेनिफ्राय क्वालिफिकेशन आरो पार्सेन्ट थायोब्ला मा मुलाम्फा जायो थ' नोंथांमोना गासिबो डिटेल्सखौ होनो लादों थ' बेखायनो भिडिअखौ नोंथांमोना इन्टारेस्टेड मोनोबा नायलांदो जायफोरा आसाम पुलिसाव मावनो गोसो दङ दा बेनिफ्राय HSLC एडमिट फैथारसिगोन आरो इन्डियान आर्मि रिलिज जाथारसिगोन नोंथांमोना आपडेट मोनबाय थानो बड' जब इनफ' इउटुब चेनेलाव साबस्क्राइब खालामना लानो हागोन आरो लोगोफोर नोंथांमोननि सापर्टआवनो दिनै 40K साबस्क्राइबार कमप्लिट खालामबाय थ' बेनिखायनो गासैनिसिमबो आंनि अननाय आरो सिबिनायखौ जासिहरबाय थ' आसा खालामो नोंथांमोना बेबायदिनो सापर्ट होबाय थागोन आसा खालामो 50K थाबैनो खालामनो हागोन थ' बिदिब्ला जों थांसै आसाम पुलिसनि अफिसियेल वेबसाइटआव बेनिफ्राय जोङो नायनोसै गासैबो डिटेल्सखौ थ' नोंथांमोना भिडिअखौ लाइक खालामदो दायो आं फैबाय अफिसियेल वेबसाइटआव दा बेयाव फैनानै जायफोरा एडमिट डाउनलड खालामाखै नोंथांमोना खालामना लादो दायो सोलिगासिनो दङ डाउनलड गासैबो डिस्ट्रिक्टआनो दा बेनिफ्राय जेब्ला लेटेस्ट नटिस फैयो अब्ला बेयाव नोंथांमोना आपडेट डेटआव नुयो आरो दायो गोदान गैथ'वा आरो 15,000 भेकेन्सिया फैयोब्ला बेयावनो ओंखारगोन अब्ला नोंथांमोना लोगो लोगो नटिफिकेसन डाउनलड खालामनानै लानो हागोन दा बाथ्राया जाबाय बे एप्लाइ खालामनायाव बेसेबां क्वालिफिकेसन नांगौ आरो पार्सेन्ट थायोब्ला मा मोननाय जायो थ' बेखौ नोंथांमोना नायदो PDF फाइलखौ डाउनलड खालामसै थ' नोंथांमोना अलमस्ट सेमान जायो आसाम पुलिसाव बेनिफ्राय बैसोआ बेसेबां थानांगौ थ' नोंथांमोना गासैबो डिटेल्सखौ मोनजोबगोन थ' बेखायनो नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामनाङा थ' नायलांबाय थादो दायो लोगोफोर आसाम पुलिस होनाय लोगो लोगो गोबां एक्साइटेड जायो बेनिफ्राय नोंथांमोना एप्लाइ खालामो दा गिबियाव नोंथांमोना आसाम पुलिसाव बेसेबां सेलेरि मोननाय जायो बेखौ नायना लाग्रोदो बेनिफ्राय जों गासैबो डिटेल्सखौ सावरायगोन दा आसाम पुलिसाव सेलेरिया जागायो 14,000 निफ्राय बेनिफ्राय 49 सिम जायो आरो लोगोसे ग्रेड पे थाबावो बेनो जाबाय 5,600 पार मान्थ मोननाय जायो AB UB बोथ साइड थ' बेनिफ्राय एप्लाइ प्रसेसआथ' उनाव लिंक गेवखायो थ' नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन दा बेनिफ्राय बेखौ नोंथांमोना मिथिना लानाया जोबोर गोनां नैबे AB आरो UB डिस्ट्रिक्ट वाइसआवसो पस्ट ओंखारो थ' बे सेलेक्शना डिस्ट्रिक्टआवनो जायो थ' नोंथांमोना काटअफआ डिस्ट्रिक्ट वाइस जायो आरो जेरै बाक्साना 60 थांबा चिरांना 50बो थांनो हागौ एबा 30बो थांनो हागौ थ' एग्जाम्पल होबाय थ' नोंथांमोना बुजिबाय जानांगौ बे सेलेक्शन प्रसेसआ लोगोफोर काटअफआ गाव गावनि डिस्ट्रिक्टनि सायाव डिपेन्ड खालामो जेब्ला काटअफआ नोंनिया बारा हाइ थाङो अब्ला बेनिफ्राय गाहायसिम फैयो थ' नोंथांमोना बेखायनो बेखौ नोंथांमोना बुजिना लानाया जोबोर इम्परटेन्ट थ' बे जाबाय बेनिफ्राय दानिया जों थांसै एप्लाइ खालामनोबा बेसेबां बैसो थानांगौ आरो क्वालिफिकेशन बेसेबां थानांगौ नायदो नोंथांमोना दा लोगोफोर बैसोखौ गोबां सोङो जे आसाम पुलिसाव बेसेबां एप्लाइ खालामनो हायो बैसोआ थ' बेयाव नोंथांमोना बैसोखौ नायदो 18 गाहायसिनानो 18 इयार्स नोङो जेब्ला 18 इयार्स जाबाय अब्लानो आसाम पुलिसाव एप्लाइ खालामनो हायो बेनिफ्राय जोंनि STफ्रा 30 इयार्ससिम एप्लाइ खालामनो हायो लोगोफोर आसाम पुलिसाव थ' बेखौ आं क्लियार खालामबाय जायफोरा 18 निफ्राय 30 इयार्सनि गेजेराव दङ नोंथांमोना अनलाइन एप्लाइखौ खालामनो हायो थ' बेनिफ्राय दानिया जों थांसै नेक्स्टआव हाइटआ बेसेबां जानांगौ बेनिफ्राय जों बेखौ नायनायनि सिगां जोङो क्वालिफिकेसन नायग्रोनोसै लोगोफोर मानोना इम्परटेन्ट क्वालिफिकेशना दा बेयाव गोबां गोनो गोथो जायो लोगोफोर नोंथांमोना ग्रेजुवेट जाबाय थ' नोंथांमोनाबो एप्लाइखौ खालामनो हायो नाथाय जाय पस्टआव बिनाय दङ बेखौसो नायनाय जायो सार्टिफिकेट बेनो जाबाय नै UBआवब्ला नोंथांमोना UBआवब्ला HS पास खालामनाय जाथारनांगोन एबा नोंथांमोना 12 पास खालामनाय जाथारनांगोन जेबो पार्सेन्ट नाङा बेनिफ्राय ABआव खालामबा नोंथांमोना 10 पास जानांगोन एबा HSLC पास जानांगोन पार्सेन्ट नाङा बेनिफ्राय पार्सेन्ट थायोब्ला एक्सट्रा मार्क मोननाय जायो बेखौ जों लास्टआव नायगोन जोबनायथिं बेनिफ्राय जायखिजाया नोंथांमोना HS पास जाबायब्ला मोननैबो पस्टआव एप्लाइ खालामनो हागोन जेरै AB UB एबा ग्रेजुवेटबाबो नोंथांमोना मोननैबो हायो आरो जायफ्रा 10 पास नोंथांमोना हानाय नङा HS लेभेलाव थ' बेखौ आं क्लियार खालामखाबाय नोंथांमोना बुजिदो थ' बेनिफ्राय थांसै दानिया हाइट थ' फिजिकेल स्टेन्डार्ड जेब्ला नोङो रानिं खालाम थांगोन अब्ला बेखौ सुनाय जायो आरो बेसेबांखिनि गैयाब्ला नोंखौ जायगायावनो रिजेक्ट खालामनाय जायो थ' बेखायनो हाइटखौ नायदो दा हाइटआ जोंना बेसेबां जानांगौनि लोगोफोर बेनो जाबाय हाइटआ नै थ' जोंनि STफिया नायदो 160.02 सेन्टिमिटार जागोन आरो हौवाफोरा 02 थ' बेनिफ्राय फिमेला नायदो 152.40 सेन्टिमिटार जानांगोन गोजौआ अब्लासो नोंथांमोना क्वालिफाइड जागोन बिनि गाहायबा नोंथांमोना डिसक्वालिफाइड जायो अन दा स्पट थ' बेनिफ्राय चेस्टखौ नायदो STफिया 80 सेन्टिमिटार जानांगोन बेनिफ्राय एक्सपेन्ड खालामबा 5 सेन्टिमिटारा बारायथारनांगौ आरो बेबो बारायाबा थ' नोंथांमोना अन दा स्पट रिजेक्ट जायो थ' गोबां जायो रोङाबा थ' नोंथांमोना बिखाखौ फुवारनो रोंनांगोन अब्लासो नोंथांमोना क्वालिफाइड जागोन दा 80 आरो मिनिमामा थ' बिनि गाहायबा 79 बा रिजेक्ट जागोन आरो 80नि बाराबाबो जेबो नङा जायखिजाया 5 सेन्टिमिटारा बारायथारनांगौ
दानिया फैबाय मेडिकेल लाइनाव दा मेडिकेल लाइनाव नायनाय जायो नकनि नायनाय जायो माने हान्थुजों हान्थु नांजाबोब्ला फ्लेट फुट नायनाय जायो थ' नोंथांमोना बेखौ नायनांगोन बेनिफ्राय कालार ब्लाइन्ड बेखौ नायो भिजन नायो नोंनि मेगनखौ नायनाय जायो मोनसे बर्डआव नाम्बार थायो गोमोरले ब्लार खालामनाय थ' नोंथांमोना बेखौ फारि फारि बुंनांगौ जायो थाइसे मेगन फांथेनानै थ' नोंथांमोना बेखौ नायना ला थ' बेनिफ्राय जों थांसै नेक्स्टआव दा नायदो एप्लाइ खालामनाय डकुमेन्ट्स खालामनांगौआ आपल'ड खालामनांगौआ जाबाय HSLC सार्टिफिकेट नोंथांमोना हरनांगोन कास्ट सार्टिफिकेट हरनांगोन बेनिफ्राय बेसिक कम्पिउटार दङब्ला नोंथांमोना हरनो हायो आरो लास्टआव थ' बेखौ दोनथ'बाय दानिया जोङो थांसै हम गार्ड थ' हम गार्ड दङब्ला एक्सपिरियेन्स दङबा नोंथांमोना होनो हायो बेनिफ्राय BDP मावनाय दङबा नोंथांमोना होनो हायो थ' बेखौ दोनथ'नानै दानिया जों थांसै नेक्स्टआव लोगोफोर माखासे प्रसेसआव थ' नोंथांमोना जेब्ला रानिं खालामनो थांगोन अब्ला मा डकुमेन्ट्स लांफानांगोन नोंथांमोना खारनो थाङोब्ला दा लांफानांगोन सार्टिफिकेट लांफानांगोन फरायनायनि बेनिफ्राय मार्कशीट लांफाजोबनांगोन आरो लोगोसे जायखिजाया नोंथांमोना एक्सट्रा सार्टिफिकेट दङबा लांफाजोब जेरै स्पर्ट्सनि NCC बेनिफ्राय कम्पिउटार थ' नोंथांमोना बेखौ लांफाथारनांगोन आरो एमप्लयमेन्ट एक्सचेन्ज सार्टिफिकेट नोंथांमोना लांफाथारनांगोन थ' बे जाबाय डमिसन नांलाया बेयाव नोंथांमोना स्पर्ट्सनि दङबा लांथार जायखिजाया इफ इनि होनखादों थ' नोंथांमोना लांनो हागोन जेब्लाबो नोंथांमोना माने दाबावथार बेखौ लांनाया जोबोर इम्परटेन्ट मानोना नोंथांमोना एक्सट्रा मार्क मोननाय जागोन जायफ्रा स्पर्ट्सनि दङ आरो NCC दङब्ला दानिया जोङो रानिंखौ नायनोसै लोगोफोर रानिंआव गासै नोंथांमोना 20 मार्क्स मोनो बेनि गेजेराव आरोबाव लं जाम्पआव 20 मोनो गासै फिजिकेलाव 40 थायो दा बेनोसै लोगोफोर नोंथांमोना खारनांगोन हौवाफोरा जाबाय 3.2 किल'मिटार 14 मिनिट्सआव खारथारनांगोन दा जायखिजाया नोंथांमोना क्वालिफाइड जाबा 10 मोनगोन आरो दा जायखिजाया क्वालिफाइड जाबा एबा 14 मिनिट्सआव खारनो हाबानो क्वालिफाइड जागोन नाथाय 10 मार्क्सल' मोननाय जायो आरो खम समनि गेजेराव एबा एक्सेलेन्ट खारनो हायोबा 20 नाम्बार मोननाय जायो थ' बे बथ साइड जागोन जायफ्रा माने खम समनि गेजेराव खारो 20 मोननाय जायो आरो लास्ट खारोब्ला नोंथांमोना क्वालिफाइड जायोब्ला 10ल' मोननाय जायो थ' बेनिफ्राय लं जाम्पआ 335 सेन्टिमिटार मिनिमामानो आरो बियो आरो खनथाम चान्स होनाय जायो हौवाफोरखौ आरो हिन्जावफोरखौबो बेनिफ्राय हिन्जावफोरनि रानिंआ एसे खम जायो थ' नोंथांमोना नायनो हागोन थ' जों हिन्जावफोरनिखौ नायनोसै लोगोफोर हिन्जावफोरनिया खारनांगौ 1600 मिटार्सल' खारनांगौ 8 मिनिट्सआव बेनिफ्राय लं जाम्पआ मिनिमाम नोंथांमोना 244 सेन्टिमिटारल' बारनांगौ आरो खनथाम चान्स होनाय जायो थ' बेनो सेम मार्क्सआ सेम लोगोफोर नोंथांमोना बेखौ मिथिखाबाय दानिया जों थांसै माखासे प्रसेसआव लोगोफोर एक्सट्रा मार्क थ' रिटेन टेस्टखौ नायदो नै लोगोफोर रिटेन टेस्टआ बेयाव होनाय मथेब्ला थ' नोंथांमोना बेबायदि नुनो मोन्दों गासै 100टा कुइसन्स थागोन बेनिफ्राय मार्कआ 15ल' जायो आरो बे एग्जाम लेभेला क्लास बेयाव नुदों नोंथांमोना 9-10 थ' क्लास 9-10नि कुइसन फैनाय जायो थ' नोंथांमोना जायफोरा क्वालिफाइड जाना दङ थ' नोंथांमोना क्लास 9-10 लेभेलनि थ' नोंथांमोना लेखा नायनो हागोन एबा मेथ्सफोरखौ नायनो हायो थ' बेखायनो नोंथांमोना नायदो गासै 100टा एन्सार कुइसन थागोन बेनि गेजेराव मार्क्सआ 50 थायो हाफ थागोन आरो मार्कआ थ' बेनिफ्राय दानो एक्सट्रायाव दा जों एक्सट्रा होनाय लोगो लोगो नोंथांमोना मिथिखागौ पार्सेन्टनि खोथा फैगोन आरो माखासे सार्टिफिकेट दा पार्सेन्ट होनाय लोगो लोगो मेक्सिमाम मार्क्सआ थायो 5 डे लोगोफोर थ' बिनि गेजेराव जायफ्रा UBआव एप्लाइ खालामगोन HS लेभेलाव अब्ला नोंथंमोना 45निफ्राय 59सिम दङब्ला 2 मोननाय जायो नाम्बारखौ बेनिफ्राय 60निफ्राय 74सिम दङब्ला 3 मोननाय जायो आरो 75नि बारा दङब्ला 5 मोननाय जायो AB UBआव थ' नोंथांमोना जायखिजाया AB बा 10 पासनिखौ नायगोन आरो UBब्ला नोंथांमोननि HSनिखौ नायनाय जायो थ' आं बेखौ क्लियार खालामबाय दानिया जों थांसै NCC थ' जायफ्रा NCC दङ नोंथांमोनाबो बिदिनो NCC दङब्ला 3-2-1 मोननाय जायो जेरै ABC थायो बेखौ नायना लादो बेनिफ्राय कम्पिउटारावबो मेक्सिमाम 5 दङ थ' नोंथांमोना बेबायदि लानाय दङबा जेरै MCA BC दङब्ला बेबायदि मोननाय जायो दा मिनिमाम 6 मान्थ्सब्ला नोंथांमोना 1ल' मोननाय जायो थ' बेनोसैमोन लोगोफोर दानिया नोंथांमोना बुजिबाय जानांगौ बेनिफ्राय ITI दङब्ला नोंथांमोना लांफाजोब बेनिफ्राय एबा पलिटेकनिक दङब्ला नोंथांमोनाबो एक्सट्रा मार्क मोननाय जायो दा बेनिफ्राय जोबनायाव फैबाय लोगोफोर 15,000 भेकेन्सि दा बेनिफ्राय गोबां कमेन्ट्स फैदोंमोन माब्ला एप्लाइ जागोन दा फाइनालि नैबे रिलिज जोब्बासो जागोन लोगोफोर जेब्ला 2018नि रिलिया जोबगोन अब्लासो नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन गोदानै आरो जायफ्रा नोंथांमोना 18निफ्राय 30 इयार्ससिम दङ STफ्रा अब्ला नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन सिम्पल 10 पास जाबानो हौवाफोर हिन्जावफोर गासैबो एप्लाइखौ खालामनो हायो दा 15,000 भेकेन्सिया एप्लाइ जाखागोन नाथाय दायो जेबो आपडेट गैथ'आ अफिसियेलि जेब्ला आपडेट मोनगोन जों नोंथांमोननो होगोन अफिसियेल नटिफिकेसन मोनोब्ला आपडेटखौ थ' बेखायनो नोंथांमोना चेनेलाव नायबाय थाबानो जाबाय आरो दासिमबो चेनेलाव नोंथांमोना साबस्क्राइब खालामाखैबा खालामना लादो बड' जब इनफ' इउटुब चेनेलाव दा बेबायदि गोबां साख्रि नोंथांमोना आपडेट मोनबाय थागोन थ' लोगोफोर बेनोसैमोन दा नोंथांमोना लाइक खालामदो आरो लोगोसे भिडिअखौबो शेयार खालामना होदो